खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं आसामाव साखा बन्द फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अल आसाम मटर वार्कर्स जइन्ट काउन्सिलआ फैगौ 1 मे अर्टार समबाराव 24 घन्टानि थाखाय आसामाव साखा बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि जइन्ट काउन्सिलआ गासैबो फालांगि बिथिङाव बाहायग्रा गारि बिगोमाफोरखौ समबार फुंनि 5:50निफ्राय गारि मटर सालायनायखौ बन्द खालामनो खावलायदों। बास आरो टेक्सिफोरजों लोगोसे गासैबो रोखोमनि फालांगियारि गारि मटरफोरखौ सालायनो मोननाय नङा होननानै काउन्सिलआ बुंदों। नैथि रादाबाव दं गसाइगावनि कुसुमबिलाव रान्दि गोरिब दुखुथियानि मेगनाव PMAY न'खौ लानानै मेगनाव मोदै। मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव गोग्लैनाय कुसुमबिल गामियाव मैया मोनानि 12 रिंगासो समाव सोनाबनिफ्राय फैनाय अखा बार बारनायजोंनो कुसुमबिल गामिनि सरला बसुमतारी मुंनि रान्दि दुखुथिया गोरिब न'खरनि PMAY न'आ इन्जुरा गिसिखानानै गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला न' सिङाव न'खरनि फिसाज्लाया उन्दुनानै दङमोन, नाथाय खाफाल मोजां मानसिया इथा गानानै गोग्लैनायाव एसेल' जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय न'खरनि लाइ लथर उन्दुग्रा सौखि टेबोल सियार बायदिफोरा बायनानै खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। न'खरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला बिजनेसनि सोद्रोमा दिपन मुंनि सोद्रोमाया बानायनानै होदोंमोन न'खौ। न'खरनि न' मोनग्रा गोरिब सरला बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला मोजां इथा सिमेन्ट होयैयावनो बिदि जाथाया जादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। थामथि रादाबाव दं हानि फोरमान बिलाइ रानदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 2006 मायथाइनि हाग्रा मोनथाय आयेन बायदि बेलसि ओनसोलनि सिङाव 632 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलसि ओनसोलनि सिङाव थानाय 12टा फरेस्ट डिलार्स एक्टनि सिङाव थानाय 632टा नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो दिकेजुलिनि MLA आरो आसामनि मन्त्रि अशोक सिंहाला, लोगोसे बिटिआरनि डिपुटि CM गबिन्द्र चन्द्र बसुमतारी बिथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि, एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सोरगियारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारी आरो सनितपुर जिल्लानि DC देब कुमार मिश्र, ADC बिटिआरनि EM नीलु सोरगियारि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।